दिनै उरेमघाट महकुमानि सिङाव थानाय जा जयन्तिपुर सानथामनि हाबाफारि लानानै जा प्रग्राम बैसागु फालिनाय बाहागो लाफैनो हानानै आं बहुत गोजोननाय मोन्दों गावखौ। लोगोसे बिथांमोना मालाबा समनिफ्रायनो आंखौ बुंहरबाय थादोंमोन जिहेतु मोननै बोसोराव कभिड-19नि थाखाय थांनाय बोसोर आरो मोननै बोसोर बैसागो फालिनो हायाखैमोन आसाम सरकारा। देग्लाय माने नोंथाङा फैथारनांगौ होननानै जोंनि बैसागो कमिटिनि बिथांमोना लिंहरनाय लेखायै आं सफैनो हादों, मोजां मोनदों। बेनि जाखिनि जोंनि आसामनि बर'फोरा जेरैबायदि जोङो मोनफ्रोमबो खना खनलायाव जोङो बैसागो माने फोरबोखौ फालिदों। बेयावल' नङा, दिनै बांलादेशआव थानाय बर'फोराबो बैसागोखौ फालिदों। बिथांमोननि समजों बै देशनि समजों लाफानानै दिनै नेपालाव थानाय जायफोर बर'फोर बिथांमोनाबो दिनै बैसागोखौ फालिदों। दा जोंनि जेराव बिटिसिनि बाहेराव बिटिसि आसाम बा 6 सिडिउल एरिया जोंनि कार्बि आंलं जिल्लाफोरावबो माखासे बैसागो फालिदों। दा बे लेखायै आं सानो बे बोसोराव साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि लोगोसे गासैबो निसिम आंनि बे गोदान बोसोराव अननाय सिबिनायजों लोगोसे मोनफ्रोमबो साननाय हनाय मानसिनि जिउआव मोजां माने लाबोयो, साननाय हनाय जाफुंसार मोजां खामानिखौ जाफुंसार जालाङो। बेखौनो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबनानै बिथां बा जोंनि गासैनिबो जिउनि लामायाव खैदां खैफोद फैयाजासे मोजाङै सोलिना थायो बेखौ आं आर'ज खालामो।